हेल' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय सानडे स्पेशल जोंहा दिनै फिथा जानो नागिरदों दमासिनि बयखौबो हेपि दमासि लोगोफोर थ' नोंथांमोना इन्टारेस्ट दंबा जोबजासिम नायलांबानो जाबाय थ' भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै लेट्स ग' नै बाव खालि लाफाल' दं आरोना नै लाफाल' फोदों ओमफ्राय बै फारसेथिंजाय लाफा लाइ फोदोंमोन बांद्राय जायाखै लाफाया ओंखायनो बाहाय खालि लाफा गोजाल' फोदोंमोन आरोना नै ओमफ्राय जा मोजां जाबोबाय ओमफ्राय बेखौनो जानो नागिरदों जोंहा नै गुवार गुवारथार लाफाया जाथावनो ओमफ्राय नै बाव नै नोगोर बानलु थायनानै दं आरोना नै फांसेल' ओरैनोबा सना बानानो ओमफ्राय नै जोंहा फिथानि थाखाय मिलाव माइरंखौ होनानै लांफैदों सिबिं बासिखाबाय नै जोंहा लोगोफोर खौ बासिराहाय माम्मी सुबाय नै दानिया सिबिंखौ दानिया नै फोरानबाय सिबिंखौ गोबाव फोराननांसिगोन नेनांसिगौलाय आरोना अमा सावलायबाय नै जोंहा लोगोफोर अमा हाग्रानि अमा जोंना अमा भाजाया मोनबाय फाइनालि हांनाया फाइनालि मोनबाय ना अमा हांनाया स्मल पपि हानसै नै दानिया फिसा फिसानो बानलु दुन्दिया देनाय होबाय जागौ नंलायलायबायदां नोंथांमोना दिनै जोङो फार्स्ट टाइम जादों आरोना अमा सावनाय आंथ' जाफेरखायाखै टेस्ट सनिया टेस्ट फार्स्ट टाइम बोरै गोथाव टेस्टी मामायाव दैफु लावखाबाय फिथा बानायनो गोथावथार बानलुआ नोगोर होखादों गोसानो नै लोगोफोर मेजेमानो नोगोर गोरा बोबावबाय एफा गोलाव नै गैला नै मालाबानो स्लिम जाजोब्बाय गोथाव मोनदों आंबो दिनै फार्स्ट टाइम जानानै दिनैना सानडे स्पेशल लोगोफोर लाफा ओंख्रि जोंना नै लाफा ओंख्रि ओमफ्राय अमा बेदर भाजा जानोसै सानडे स्पेशल बानलु बाथोन बरिया जोंनि हरैनि बायदि मोनजालायदों कर्नाटकानि बे लाफाया आं बेगर लाबोनानै फोफैनाय जा गोथाव जासिगोन जों दिनै नै लोगोफोर मागो दमासिनि बरायहरनाय थाबाय लोगोफोर दा जोङो लाफा मैद्रु ओमफ्राय अमा बेदर हाग्रानि अमा बेदर भाजा जागासिनो दङ जों दा लोगोफोर जानो दा लुबैदे आंबो मागो दमासिनि जागासिनो जाखुगासिनो लोगोफोर दायो जानायखौ स्टार्ट खालामसै नै लोगोफोर दावदै आमलेट ओमफ्राय लाफा ओंख्रि नै जानोसै
दै फुदुंखाबाय जोंहा ओमफ्राय नै अमा गोरान फोरानगासिनो ओमफ्राय अनखौ नागासिनो नानांगौनो माने एसे दै होदोंना सिदोमा खालामाबा जायाना बेखौ गोरानसो माबाबाय नालाय उनबाय नालाय डाइरेक्ट दखानाव बायनानै मिलाव होदों आरोना ओंखायनो दा एसे दै होनानै एसे बानायफिननाय जादों आरोना सोमनो मोनाखै नालाय दहायो ओंखायनो नै दानिया सिबिंखौ एवबाय नै मामिया संगासिनो नै दैफ्रा नै जाग्राफ्रा जमग्राफ्रा दैया गोदौबायमोन लोगोफोर दाबो होनो मोना नै सिबिङानो दासो एवदों सिबिङा राननो नोगोर गोबाव नांगौना मोदोमलायबायलाय सनथिबो लोगोफोर सिबिङा जागौ देनोसै नै दानिया लोगोफोर नै जाग्रा पार्टिफ्रा एसे सिबिं जाबावो नामा फ्रा थौसिया लोगोफोर गोदोनि लाबोनायानो दं दाबो सिनि होसिगोन नै बिदिसो होफायो सिनि ओमफ्राय सिबिं ओमफ्राय हाइजें ओमफ्राय एसे संख्रि होदेरदों लोगोफोर जा मजा जासिगोन बे फिथाया आं देदों माखासे फिथा बानायजेनबाय ओमफ्राय नै सिबिं होबाय मागो दमासिनि लोगोफोर जोंहा फिथा जादों बेंगलराव सिबिंखौ रोजा होथारनोसैलां नालेंखर खथायावसो बानायदों लोगोफोर नै जोंहा माने जोंहा थिख्लि मोखां गैया नालाय ओंखायनो नै फिथा जाजेनबाय जोंना सनिया दिन्थिनाय जाथावनो सिबाना है ना देखो पीटा हमारा बेसेबांबा गोबाव जाबाय नांबागोन ना लारु सावबाय बिराद मोजां जाबाय बेबायदि होनो नै जोंना मोनसे जाबाय दासो लोगोफोर बायैसेयैनो गैला फिथाया नाय लोगोफोर नै लोगोफोर जाजोबाखैमोन नै गासिबो जा गोबावनि उनाव मोनसे जादों दहाय जानाया बाबाया सासे नै लादुसो बानायला जोब्बाय जोंनाया जायासै नालाय मानो लस खालामनो सिबिंखौ ओंखायनो हनै बानायलागासिनो लादुआ जोंना नै जोंना लादुआ मोनहांबाय लोगोफोर माबायदि टेस्टिं नायनोसै नै दमासिनि लादुखौसो लादुखौसो जाबाय नै जोंहा